थारैनो गोजोननाय मोन्दों। दिनैनिफ्राय 27थि किउरुगि आरो 8थि पमसि अल बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिप 2021 दिनैनिफ्राय जागायसिनसिगोन आरो दासिम बे बादायलायनायाव बादायारि हिसाबै गेलेगिरि हिसाबै 280निख्रुइ बांसिन गेलेगिरि बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामफैबाय, मुं थिसनफैबाय आरो फैबाय थाबावदों। ओंखायनो सानदों बे रियेलि माने मोनसे मोजां इभेन्ट जागोन जोंनि ओनसोलाव, जिहेतु गिबिसिन डिमाकुसि ओनसोलाव बे टाइकान्ड'नि मोनसे प्रभाब एबा गेलेगिरि गैया। बेखायनो बे गेलेनायनि गेजेरजों, बे बादायनायनि गेजेरजों निश्चय मोनसे गोसारगोन, फोसावनाय जागोन, मोनसे मोजां मेसेज थांगोन खेला गेलेगिरि बिथांमोननिसिम, आं बेखौ फोथायो। नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं गासै लाइमोन ओनसोलनि लाइमोन बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो। नैबे खेलायाव माब्लाबा गाव बिथांमोना मबाइलफोरावसो गेलेबाय थायो। ओंखायनो मबाइल गेलेनायखौ दोन्थ'नानैब्लाबो बे सानथामाव दिनैनि मोनाबिलिनिफ्राय गाबोन आरो समफोर जाहाथे लोबै फैनानै गेलेग्रा बिथांमोनखौ उत्साह होनायनि बादैबो गावसोरबो माबा मोनसे सोलोंनो हानाय बायदि मोनसे स्कप दङ। बेखायनो बिथांमोना बयबो बेहाय फैनो थाखाय आं बिथांमोनखौ माने नोंथांमोननि चेनेलजों खावलायबाय। 27 किउरुगि आरो 8थि पमसि अल बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिप 2021 दिनैनिफ्राय एबा 27, 28, 29 खालारसिम जागोन। दिनैनि प्रग्राम हिसाबै दायो प्लेयार रेजिस्ट्रेसन एबा रिपर्टिं जाबाय थादों आरो बिनि उनाव आरो दान्दिसे उनावनो बिथांमोननि केटेगरि वाइडखौ लानानै केटेगरि राननाया जागोन आरो बिनि उनावनो एबा 4:30 मोनसे कालसारेल प्रग्रामजों जों ग्रान्ड अपेनिं वेलकाम सेरेमनि खालामगोन। ओमफ्राय दिनैनि हाबाफारिया बे कालसार प्रग्रामनि उनावनो जोबगोन। बिनि उनाव गाबोनो फिरफिला बिरहोनाय आरो मास्कट बेखेवनाया जोङो डिमाकुसियाव मास्कटखौ जोङो ब्लेक टाइगारखौ लादों। मानो होनब्ला ब्लेक टाइगारा जोंनि खाथियाव थानाय सेंचुरि बर्न'दि वाइल्ड लाइफ सेंचुरियाव माब्लाबा नुजायो हिसाबै बेखौ जोङो नेरसोनथि हिसाबै बेहाय लादों आरो बेखौ बेखेवगोन गाबोनो। बिनि उनाव मोनसे बे बादायनायजों लोब्बा लाखिनानै सुबिनार गांसे दिहुनदों, बे सुबिनारखौबो गाबोन बेखेवगोन। बिनि उनावनो एरेना बेखेवनाय दङ। एरेना बेखेवनायनि उनावनो माने 9:30 एरेना बेखेवनाय दङ। बे एरेना बेखेवनायनि उनावनो गेलेनाया जागायगोन। बेनि उनाव 29 खालारावबो खेला रिजुम जाफिनगोन। खेला 4:30 खेलाखौ जों फोजोबनानै क्लजिं सेरेमनि मोनसे हाबाफारि लादों। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापि टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।